गोरबोआ नागिरो राहा गोरबो मोननो। खन्थाइखौ सुजुदों क्लिन्टन बर', गामि आख्रा। खन्थाइखौ आवरायगोन आं अनजालि सरगियारिया। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंदिनि। गोरबोआ नागिरो राहा गोरबो मोननो। रायज्लायोसो रायज्लायो बुंनांगौआ मानो फैया। नागिरोसो नागिरो राहाया मानो फैया। उदां समावबो बेसेबांबा नाजाबोबायमोन गोरबो मोनसे सासेना गोरबो मोनसे लानो। नोंनो होना नोंनिफ्राय मोननो रजे। बुंनानै बोरै फोरमायनो खाबुआनो समखौ नेवसियोब्ला। सांसाय बुंथारनोबो सानो फाग्लि गोसोनि हाबिलाया। नों मिथिगौना रजे आंनि गोरबो बाख्रियावदि नोंनि मुं दं, जायखौ बोदला गासेयावनो नुनो मोनो। दारि गैया कलन गैया कमा गैया गोरबो सोदोब बाख्रियाव। खालि दङबोल'सो मोनसेल' सोदोब नोंनि मुंजोंनो आबुं। नों माब्लाबा सानफेरदोंना आंनि गोसोनि आयनायावदि नोंनि सावगारि दं, जायखौ आं हारसिङैसो नुनो हायो। नों मिथिया जानो हागौ, नाथाय आं मिथिगौ। आंदि बेसेबा नागिरबायो राहा नोंनिसिम सौहैहोनो हानाय बायदि, नोंखौ बुजिहोनो हानाय बायदि। आंनि गोरबोआ नागिरो राहा नोंनि गोरबो मोननो।